हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि मोनसे गोदान YouTube चेनेलाव आं नोंसोरखौ बरायबाय। आङो दिनैहाय फार्स्ट टाइम भिडिअ बानायदों। दिनैनिफ्रायसो फार्स्ट टाइम स्टार्ट आरोखि। ओमफ्राय बेबो आं दैबानानि सायाव लाबोदों। जोंनिथिं ओरै दैबाना जादों नालाय लोगोफोर, बेनिखायनो दैबानानि सायाव लाबोदों। नोंथांमोना नायलांबाय थादो दैबाना बोरै जादों जोंनाव। न' गुदिनिफ्रायनो दैबाना जादोंना, नायलांबाय थादो अब्ला। हेलौ सायख्लुमाव दं गोसोआनो जोंनो दं, गोजौआव दं गाहायाव दं सोलेरानो जोंनो दं। नोंखौ मोजां मोननायनिफ्रायनो जिउआबो नोंजोंनो दं। बुखारबा बियो थाबथागोन आंनि बिगुर बिखायाव, बोजबनानै लागोन आंनि गुवार बिखायाव। नङादि नोङो हारसिं आगानजों आगान सुरगोन। साननाय दं गिखांनाय दं बिखायाव माइ सौनाय दं, खोमसियाव दं सोराङाव दं